87 दाजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि आबसु आन्दलनाव जों दाजानाय भलन्टियार फर्समोन नाथाय 93 नि सुक्ति समाव जोङो दसे जिरायथ'नो होननानै जोंखौ जेला फज'नानै दोनदोंमोन बे दिननिफ्राय जोङो जिरायनानै दंमोन बिनि उनावबो बिटिसि सुक्ति जालांबाय दिनै नै गोदानै बिटिआरबो सुक्ति जाबाय नाथाय बिटिसि सुक्ति जानाय समाव साननैसो एसे मोजाङै सोलिदोंमोन बे बर' हालामा नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै बिटिसिआव मोनबोनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ सानफा एफा गासिबो स्मेश खालामजोबनानै दिनै टटेलि डिसिनि आखायाव लाबोफिनजोब्बाय दिनै सुपारभाइजिं एन्ड मनिटरिंनि पावार एन्ड फांसनाबो गासिबो डिसिनाव फैफिनजोब्बाय आरो बर' बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो दिनै साख्रि होनो हायोमोन 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ बेखिनिया लेजिस्लेटिभ पावारा जोंना बिटिसिआवनो दंमोन नाथाय दिनै बेबो गैलिया हानि अधिकाराबो दिनै गैला फारसेनिफ्राय दिनै माने इलिगेल माइग्रेन्ट जेनेबा बेआइनि भाबै जोंनि 6 शिड्युलनि हायावबो हाबबाय जोंना ट्राइबेल बेल्टआवबो हाबलाजोब्बाय दिनै उल्टा डेमोग्राफिखौ जोंखौ गाज्रि खालामनानैसो होनो नागिरबाय दा गतिके जोङो बे बेलायाव जों जिहेतु गोदो आन्दलनजों जोनोम जानायमोन बे हिसाबै जों बे जिनिसखौ सैज्य खालामनानै थानो हायाखै जायनि थाखाय दिनै माने गोदानै जोङो आवाज थिखांफिननांदों बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हायो नामा जों ओंखायनो बोरायबाबो सेंग्रानि गोसोजों दावगाबोफिनदों बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि जगै नोंथांमोननि बे चेनेलनि जगै जोङो बयबो बर' जाथिखौ सांग्रां जानानै बयखौबो खौसेयै जों ज' आलादा बर' रायजोनि थाखाय जोङो खख्रावफिननो थाखाय जोंनो नांगौ आलादा बर' रायजो जोंनो नांगौ आलादा बर' रायजो we want justice voters of the world unite जोंनो नांगौ आलादा बर' रायजो जोंनो नांगौ आलादा बर' रायजो